खुलुमबाय लोगोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आं आसलते सिगांनि भिडिअआवनो खोन्थादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव जे इन्डिया सरकारा गोदान मोनसे आयेन लाबोदों जाय आयेननि प्राय डिटेल्सखौ आं नोंथांमोननो बै भिडिअआवनो खोन्थाखादोंमोन नाथाय बे भिडिअआव बयनिख्रुइ एफेक्ट जादों मुसलमानफोरा मानोना मुसलमानफोरा माबोरै एफेक्ट जादों नोंथांमोना मिथिनानै लानाया मोजां आरो लोगोसे जोंनि जि साफा सानै बर' आइजोनि थाखाय गासै बर' आइजोआनो माने बदनाम जानानै दं दा बैबो माने खारग'नायनि लामायाव आरो माबोरै एफेक्ट गोलैदो बेखौनो मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना थारैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो थ'द' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दानिया खोन्थाया जाबाय मुसलमानफोरा मा खालामोमोन आवगायो गोदो मुसलमानफोरनि थाखाय जि सिभिल कड दंमोन बे माने आलादामोन बिसोरनि थाखाय आलादा आयेन आरो जोंनि थाखाय माने आलादा आयेनमोन नाथाय दा इउनिफर्म सिभिल कड आयेना पास जानाय लोगो लोगो मुसलमानफोरा माने उन्दै बैसोआवनो जि हाबा जायो बिसोरनिया बै हाबा जानाया बन्द जागोन बिदि हाबा जानो हानाय नंला माने बैसोआ बयनिबो थाखाय समान जानांगोन हिनजावसाफोरनि थाखाय 18 आरो हौवासाफोरनि थाखाय 21 आरो इयो माने कमन जासिगोन जोंनिबो बिसोरनिबो लोगोसे मुसलमानफोरा सासे हिनजाव थानायनि अनगायैबो सानै साथाम हाबा लाबावोमोन बै हाबाखौ बिथांमोना लानो हाला मानोना बै आयेनाव क्लियारैनो माने लिरखानाय दोङो जे सानै हौवा हिनजाव थांना थासान्दि जेब्लासिम बिसोरो माने डिभर्स लाया अब्लासिम माने गुबुन हिनजाव बा हिनजावाबो गुबुन हौवा लानो मोननाय नङा। लोगोसे आरो मोनसे बिथांमोननि माने माबा दंमोन जे बिसोरना ब्लाड रिलेसनाव जेब्लाबो हाबा लानो मोननाय नङा जेरै आमाइनि फिसाजो बिबथैनि फिसाजो बा बिबथैनि फिसालाजों हाबा जानाय बेफोरबायदि ब्लाड रिलेसनाव नोंथाङा हाबा खालामनो हानाय नङा बेबो मोनसे बिसोरनिनो थाखाय बाधायाव फैदो आरो बांसिन बे आयेनाव जेसेबां रुल्स गोदान सोदो बेफोरो बांसिनानो बै मुसलमान माननि थाखायल' एसे माने एफेक्ट जादो जोंनाथ' जेबो गैयामोन नाथाय दा गोदानै जि माने खारलांग्रा जादोंमोन बै खारलांग्राया खम जासिगोन मानोना बिसोरो सिगां गावनि निजेनि हिनजाव थाखानानैबो बिसोरो माने जोंनि आइजोफोरखौ माबा मुलिफोर होनानैसो ना मा होनानैसो माबोरै बिसोरो माने पटायनो हायो भगबानासो मिथिगो नोंथांमोनाबो हयथ' माने मिथिया जानो हागौ माबोरै बिसोरो पटायनानै लानानै खारबाय थायोमोन नाथाय दा बिसोरो हिनजाव थाखानायखाय जायफोरा हिनजाव थाखानाय बिसोरो माने माबानो हानाय नङा थेवबो सेंग्राफोरनिफ्राय साबधान थानाया मोजां आरो जेमान आयेन दिहुनबाबो निजेया मोजां जानाया मोजां बयनिख्रुइ निजेया थिग जानांगोन जोङो खालि बिसोरखौल' दाय होनायाबो माने मोजां नङा निजेया थिग थाबा माने जोंनि जि बाउन्डारिया जुदि मोजांबा मालायनि बोरमाया हाबनानै जोंहानाव माबोरै फाथै जाफैगोन बिदि नङा होमब्ला थिग बिदिनो गोदान दा आरो भिडिअ भाइरेल जागासिनो दोङो बेखौबो आङो नोंथांमोननो सिगांनि भिडिअआवबो खोन्थादोंमोन नाथाय बेखौ माने खोन्थिथावै भिडिअ बिनिखायनो आं नोंथांमोननो एसेबो माने क्लिपफोरखौ आङो नोंथांमोननो खोन्थिनो लुगैयाखै एकदम मोजां नङा सोरनि हिनजाव मोननो आरो बै हिनजावा माने मुसलमानजों थाफाहैदोंमोन आरो बै हौवाया गुबुन जायगायाव खामानि मावो होनना खोनादों आरो बे भिडिअआबो खोब भाइरेल जागासिनो दङ नाथाय जायखिजाया बेफोरो भाइरेल जानाया जाबाय थाथे जोंहालाय मा जायनि जि सभाब बेफोरखौ माने बिसोरो जेब्लाबो माने माबाखाया बन्द खालामखाया गतिके थेवबो
आं नोंथांमोनखो माने भिडिअखौ लाबोबाय दिनै सेम भिडिअ बायदिनो नोंथांमोना मोनगोन आरो सेम भिडिअबाबो आं आसलते बै भिडिअआव इफोर माने रुल्सखौ माबाथ'वाखैमोन आरो मोनसे माने आजिखालि जि गोदान सेंग्रा सिख्लाफोरा टाउनफोराव फरायनो थाहैनानै बेयावनो माने ज' थाफायो रुम मोनसेयावनो आरो बेखौ लायनो आजिखालि माने लिभ इन रिलेशनशिप बुङोनो मिथिना मोनला जोंथ' गोदो बेफोरबायदि मोनाखैमोन आजिखालि मा माने माबा ओंखारदो रिलेशनशिप ओंखारदो जायखिजाया बेफोरबायदिबो माने बे आयेना माबानाय लोगो पास जानाय लोगो लोगो बिदिबो थानो मोननाय नंला लिभ इन रिलेशनशिपआव थानो गोनांबा नोंथाङा माने जि बैसोनि 18 ओमफ्राय 21 बे बैसोनि जाथारनांगोन आरो लोगोसे न'नि पारमिसन लानानै रेजिस्ट्रेसन खालामनानैसो बेफोरबायदि थानो मोनगोन नङाबा जे आं न'आव जनाय आगारा सासे सिख्लाजों बा सासे सेंग्राजों बिदि माने थाजाबनो मोननाय नंला जायखिजाया भिडिअखौ माबोरै मोनगोन नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायहरबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोननि अननायखौबो आंनिसिम एसे बावहर आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो रंजानानै था मोजाङै था बेखौनो आङो कामना खालामो इसोरनि सिगाङाव गोजोन्थों।